आर'नाइ 5G इउट्युब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आसामाव गोदान मस्ट इम्पर्टेन्ट बिग स्किम अरुणोदय 3.0आ सानब्रैल'सै बेनि एप्लाइनि प्रसेसा जासिगोन। लोगोसे बे एप्लाइनि सोमोन्दै आसामनि सीएमआ रोखायै फोरमायथिनानै होदों बेनि एलिजिबिलिटि क्राइटेरिया। लोगोसे बेयाव मोनसे दुखुनांथाव खौरांबो जानानै फैदों, मानो होनोब्ला 2.0आव जाय बिथांमोना दा रां मोनबाय दं, नोंथांमोनाबो नैबे 3.0 जानाय लोगो लोगोनो आरो नोंथांमोना फिन खेबसेबाव एप्लाइ बानायनो नांफिनगोन। लोगोसे बेयाव जुदि नोंथाङा बेयाव रेशन कार्ड गैया, अब्ला नोंथांनि अरुणोदयआ 100% दानजानाया रोखा जानानै फैदों। नोंथाङा नैबे 3.0 जानाय लोगो लोगोनो बेयाव नोंथाङा गोदानै एप्लाइ बानायफिननो बेयाव आसामनि सीएमआ रोखायै बुंखादों। जोङो बेनि आपडेटखौ भिडिअनि जोबनायथिं नायगोन। गोदानै जाय बिथांमोना बे अरुणोदय 3.0आव एप्लाइ खालामनो सानदों, नोंथाङा बेखौ 15 सेप्तेम्बरनिफ्रायनो बेनि एप्लाइ प्रसेसा, बेनि सिलेक्शन प्रसेसा जासिगोन। आं नोंथांमोननो बेनि सिलेक्शन प्रसेसा बोरै जागोन बेनि मोनसे भिडिअनि जोहै नोंथांमोननो आपडेट होखादोंमोन। जास्ट नोंथांनियाव आधार कार्ड आरो रेशन कार्ड गोनांथि। नैबे 3.0 अरुणोदय स्किमाव नोंथाङा इलिजिबल जानो थाखाय नोंथाङा आधार कार्ड आरो रेशन कार्डनि गोनांथि। जाय बिथांमोना दासिमबो अरुणोदय स्किमनि लाभखौ मोनाखै, नोंथांमोना फैबाय थानाय नैबे 3.0आव एप्लाइ खालामनानै नोंथाङा मास मोनसेयाव 1250 रांखौ नोंथाङा मास मोनफ्रोमबो मोनबाय थानो हागोन। बेखौ न'खरनि हेडनो सोनाय जायो। न'खर गंसेयाव मोनसे रेशन कार्ड गांसेयाव बे अरुणोदय स्किमखौ होनाय जायो। मोनसे नोंथांमोना मोनफ्रोमबो न'खरावनो बे रेशन कार्ड थानाय सुबुंफोरा बे अरुणोदय स्किमनि लाभखौ मोननो हागोन। आरो नोंथाङा नैबे अरुणोदय 3.0नि रांखौ फेब्रुवारिनि 1आव नोंथांमोना मोनगोन होननानै आसामनि सीएमआ बुंदों। आरो जाय बिथांमोना अलरेडि 2.0नि रांखौ मोनबाय दंमोन, नोंथांमोना मोनबाय थागोन। आरो नैबे गोदान 3.0नि रांखौ जेब्ला गभर्नमेन्टआ रिलिज खालामगोन, फेब्रुवारि 1आव बेनि रांखौ रिलिज खालामनायनि बाथ्रा बुंदों। दानिया जोङो नायदोनि आसामनि सीएमआ बे अरुणोदय 3.0नि बागै रोखायै फोरमायनानै होखादों। जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। दानि আজি কেবিনেটত লোৱা এটা ডাঙৰ সিদ্ধান্ত হ'ল অৰুণোদয় আঁচনিৰ সম্প্ৰসাৰণ। আজিৰ ডেটত 27 লাখ ব্যক্তিয়ে অৰুণোদয় আঁচনিৰ সুবিধা লাভ কৰি আহিছে। এতিয়া আমি প্ৰতি সমষ্টিতে আৰু 10,000 কৈ অৰুণোদয় আঁচনিৰ আমি হিতাধিকাৰী দিব খুজিছো। যি ধৰণে আমি লোকসভা নিৰ্বাচনত আপোনালোকে জানে যে আমি সমীক্ষা পত্ৰ বিতৰণ কৰিছিলো। সমীক্ষা পত্ৰবিলাক উভতি আহিলে তাতে আমি দেখা পালো যে 10-12 লাখ মানুহৰ হাতত অৰুণোদয় নাই। সেইকাৰণে আমি অৰুণোদয় আঁচনিখনত নতুনকৈ 12,60,000 নতুন হিতাধিকাৰীক আমি অন্তৰ্ভুক্ত কৰিবলৈ সিদ্ধান্ত লৈছো। ই অৰুণোদয় 3 নামেৰে জনাজাত হ'ব। অৰুণোদয় 2ৰ বেনিফিচিয়াৰী সকলেও 3ৰ বাবে নতুনকৈ আবেদন কৰিব লাগিব আৰু 3ত নতুনকৈ আবেদনকাৰী অন্তৰ্ভুক্ত হ'ব। এই অৰুণোদয় 3ৰ প্ৰক্ৰিয়াটো 15 ছেপ্টেম্বৰৰ পৰা আৰম্ভ হ'ব আৰু আমি 1 ফেব্ৰুৱাৰী নতুন হিতাধিকাৰীসকলক আমি অৰুণোদয় আঁচনি দিয়া আৰম্ভ কৰিম। তেতিয়ালৈকে পুৰণা অৰুণোদয় হিতাধিকাৰীসকলে নিৰন্তৰভাৱে অৰুণোদয় পাই থাকিব। কিন্তু যেতিয়া 1 ফেব্ৰুৱাৰীত আমি নতুন অৰুণোদয় দিব যাম, পুৰণা বেনিফিচিয়াৰী 2-এজন হয়তো তেওঁলোকৰ কোনোবা ঘৰত চাকৰি পালে, কোনোবা ঘৰত গাড়ী কিনিলে, বিভিন্ন কাৰণত তেওঁলোকে নাপাব। কিন্তু এইবাৰ অৰুণোদয় এটা আমাৰ কণ্ডিশ্যন হ'ল যে ৰেচন কাৰ্ড থকা মানুহে অৰুণোদয় পাব। ৰেচন কাৰ্ড নাথাকিলে অৰুণোদয় নাপায়। ৰেচন কাৰ্ড থাকিলে অৰুণোদয়টো কিয় পাব? ৰেচন কাৰ্ডবোৰ আধাৰ লিংক, গতিকে অট'মেটিক অৰুণোদয়টো তেতিয়া আধাৰ লিংক হৈ যাব। নহলে মই যোৱাবাৰ আপোনালোকক কৈছো যে বহুত সময়ত কিছু অৰুণোদয় বেনিফিচিয়াৰী কিছুমান মানুহৰ নাম সোমাইছে যাক বিচাৰি পাব দিগদাৰী হয় পিছত। नोंथाङा मिथिबाय नैबे आसामाव गोदानै बे अरुणोदय स्किमाव अल आसाम
12 लाख गोदानै बेयाव बेनिफिसियारिफोरखौ सोफादेरगोन लोगोसे नोंथाङा मास मोनसेयाव 1250 रांखौ मोनगोन आरो बेनि सिलेक्शन प्रसेसखौ आं नोंथांमोननो खोथादोंमोन नैबेयाव डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि DLMCA आ बेखौ सिलेक्टेड खालामगोन बेनि सिलेक्टरा बोरै जागोन बेनि आपडेट ओंखाराखै नोंथांमोननो आपडेटआ फैयोब्ला भिडिअनि जोहै नोंथांमोननो रोखायै फोरमायनानै होगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ